दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो दिनै ढेकियाजुलिनि सनितपुर जिल्ला सिङाव थानाय बे ढेकियाजुलि साब डिभिजनाव दिनै 3 किल'मिटारनि खाथियाव लामा हान्जा सुरनाय हाबाफारिखौ दिनै जागायबाय। दिनै बे हान्जा सुरनायनि गेजेरजों जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां जि बिथांनि आदर्श थां आरो थांनानै थानो हो बे मोनसे मोनसेखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि मोन 30नि बारा जिल्ला आरो मोनफ्रोमबो साब डिभिजन लेभेलाव दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों आसा खालामगोन बर' हारिनि गेजेराव मोनसे गोजोन आरो खौसेथिया फैगोन आरो बे गोजोन खौसेथिखौ जों अराय लाखिलांनो थाखाय जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारिया सम जोङो जाबाय बेखौ मावलांबाय थानायनि जि दायित्व बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैबो मावगासिनो दङ। दिनै आलादा रायजो सोरजिनायनि जि आन्दलन सोमावसारनाय आरो बे मोनसे सोमावसारनाया दिनै जोंनि गोरोबथानि गेजेरजों थांनाय 2020 मायथाइनि 23 जानुवारि बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बेखौ दोनथ'नाय जादों। नाथाय बेखौ दोनथ'नायनि अनगायैबो दिनै जोङो बर' हारिया गेरेमसा जानांगौब्ला एबा बर' हारिया हारि हिसाबै जुदि थांनानै थानांगौब्ला जोङो जोंनि राव हारिमु थुनलाइ आरो जोंनि आसार खान्थि समाजखान्थि राजखान्थि बियो थिग जानांगोन आरो बेखौ लानानैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा अल आसामाव दिनै बे रथ जात्रा हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे रथ जात्रा लानाय हाबाफारिनि गेजेरजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि आद्रा थालांनाय सिमां जि सान्थौ बर'खौ गेरेमसा हारि दानाय जि बर'खौ मास्टारेस दानाय सिमांमोन बे सिमाङा आद्रा जानानै दङ आरो बेखौ आबुं मावफुंनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावदों आरो इयुनावबो मावलांबाय थागोन। बेनि गेजेरजों दिनै गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादफोरखौ जौगानानै दिनैनि बे हाबाफारिया दिनै जादों आरो जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो फैबाय थानाय समाव जेसेबां हायो बर' हारिनि जौगानाय आरो बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय जेब्लायबो साखाफारा। दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो दिनै ढेकियाजुलिनि सनितपुर जिल्ला सिङाव थानाय बे ढेकियाजुलि साब डिभिजनाव दिनै 3 किल'मिटारनि खाथियाव लामा हान्जा सुरनाय हाबाफारिखौ दिनै जागायबाय। दिनै बे हान्जा सुरनायनि गेजेरजों जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां जि बिथांनि आदर्श थां आरो थांनानै थानो हो बे मोनसे मोनसेखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि मोन 30नि बारा जिल्ला आरो मोनफ्रोमबो साब डिभिजन लेभेलाव दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों आसा खालामगोन बर' हारिनि गेजेराव मोनसे गोजोन आरो खौसेथिया फैगोन आरो बे गोजोन खौसेथिखौ जों अराय लाखिलांनो थाखाय जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारिया सम जोङो जाबाय बेखौ मावलांबाय थानायनि जि दायित्व बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैबो मावगासिनो दङ। दिनै आलादा रायजो सोरजिनायनि जि आन्दलन सोमावसारनाय आरो बे मोनसे सोमावसारनाया दिनै जोंनि गोरोबथानि गेजेरजों थांनाय 2020 मायथाइनि 23 जानुवारि बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बेखौ दोनथ'नाय जादों। नाथाय बेखौ दोनथ'नायनि अनगायैबो दिनै जोङो बर' हारिया गेरेमसा जानांगौब्ला एबा बर' हारिया हारि हिसाबै जुदि थांनानै थानांगौब्ला जोङो जोंनि राव हारिमु थुनलाइ आरो जोंनि आसार खान्थि समाजखान्थि राजखान्थि बियो थिग जानांगोन आरो बेखौ लानानैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा अल आसामाव दिनै बे रथ जात्रा हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे रथ जात्रा लानाय हाबाफारिनि गेजेरजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि आद्रा थालांनाय सिमां जि सान्थौ बर'खौ गेरेमसा हारि दानाय जि बर'खौ मास्टारेस दानाय सिमांमोन बे सिमाङा आद्रा जानानै दङ आरो बेखौ आबुं मावफुंनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावदों आरो इयुनावबो मावलांबाय थागोन। बेनि गेजेरजों दिनै गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादफोरखौ जौगानानै दिनैनि बे हाबाफारिया दिनै जादों आरो जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो फैबाय थानाय समाव जेसेबां हायो बर' हारिनि जौगानाय आरो बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय जेब्लायबो साखाफारा। खुलुमबाय। दा बे समाव दिनै बे जोंबो जोंनि नैबे सनितपुर जिल्लानि सिङाव जोंबो दिनै बर' बिमा गौथुमनि जानानै आंबो बाहागो लाफैदों। दा बे समाव जोंनि जि गेदेमा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां बे सिमांखौ लानानै जोङो दिनै नैबे जिथुनिखि जों गासै एबसुआ जि खौसेथि खामानि मावबाय थादों बेयाव जोंबो बर' माहारि बर' बिमा गौथुमनि जानानै हाजासे जोंबो हेफाजाब होनो नाजागोन आरो नाजादों आरो लोगोसे बे उपेन्द्रनाथ गेदेमा
बिथांनि सिमांफोरा जाफुंथों होननानै जोंबो सानो आरो जोंनि बर' माहारिफोरा जेब्लायबो गासैबो बिथिंनिफ्राय जौगानो हाथों गासै फरायनाय गथ' गथाय गासैबो फरायनाय लिरनाय आरो जोंनि बर' समाजफोरा उन्नति जानाय बयबो बर' माहारिफोरा खौसे जानाय जिखि बिथिङावनो जाय जियानो खामानि मावथों मानो गासिबो बर'नि खामानि मावनांगौ जौगाथायनि खामानि मावनांगौ होननानै आं सानो दा आं दिनैनि बे समाव जोंनि बर' बिमा गौथुमनिफ्राय आं बेखौनो बुंनाय जाबाय।